हायनो हाय जतनो खुलुमनाय आफारो मियाव फेसबुक लाइव नि बिसिंति आं जतो जोंनि समाजपति हदा ओकरा जे सिफ्टेन्स दंनाय रंनो आं रिक्वेस्ट खायमानि नेटवर्क प्रब्लेम माने बागै हायनो हाय आं दिनै तेवैसा क्लियरिफिकेशन खायनायनि बागै दिनै निरनि बसकांगो हायनो हाय फायफिका बैलाव खुलुमनाय आफारो जोंनि हास्तेनि जतो लुकुरंनो जोंनि बुबाग्रा नि नेतृत्व जे प्रसंग पावर ऑफ फायो आफ्रोनि सिमिनो जोंनि बुबाग्रा जोंनि कम्युनिटी बेस्ड डेवलपमेंट खायनायनि बागै ते जोंनि कम्युनिटी नो स्ट्रंग ते यूनाइटेड खायनायनि बागै जातियक माने बैलाव जों स्टेप नाखा जोंनि समाजनि बागै जोंनो वो सीपीएम नि आमलो जोंनि समाजपति रok जोंनि हदा ओकरारok निनि तामसनाय राय दंनाय रok निनि कास्को दंनाय रok बरनि कुनो इम्पोर्टेंट रजाया जराव विलेज कमिटी नि मेंबर रok चेयरमैन रok सिपरok ओ जराव हांके इम्पोर्टेंट माको फेबा जोंनि बुबाग्रा फाइमेनि यागोलो जोंनि बुबाग्रा वानसखा जे जोंनि कम्युनिटी नि हेड रok नो इम्पोर्टेंट रok हांकेसि जोंनि जाति जोंनि दफा नि सन्मान बारायनाय हनै बैलाव जोंनि समाजपति रok जोंनि सेप्टेन्स रok नो सन्मान रनानि बागै अनारारियाम रवानि स्टार्टिंग खायखा TTAADC प्रशासन नि बखागै बरनो मानलि 5000 खलायै रजाखा ताबाव रजावै दंख बनिया गलो ADC हेडक्वार्टर मेन जोंनि TTAADC खमलं जागावनो जाते अर जागा जोंनि कम्युनिटी नि जतनो ऑफिस बरनि कम्युनिटी हॉल बरनि स्ट्रक्चर जे सामंग तांनानि बागै सोसाइटी नो दफानो बसकां आगौरनानि बागै जे सामंग तांमानि बागै कायसा बरनि कम्युनिटी नि कायसा ऑफिस रok तांमानाय जात हाय हनै TTAADC हेडक्वार्टर खुमलंगो जतो कम्युनिटी नो जागा पाखा ने हायखेनो जोंनि समाज नो जोंनि बुबाग्रा इम्पोर्टेंट रवै बसकांगो आगौरनानि बागै कम्युनिटी बेस्ड डेवलपमेंट खायनायनि बागै जातियखा ताबो जोंनि बुबाग्रा जोंनो दागैखा जोंनि TTAADC नो दागैखा जाते कम्युनिटी वाइज कम्युनिटी बेस्ड डेवलपमेंट प्रोजेक्ट खायमाना दै हानबाङै जोंनि बुबाग्रा दागैखा जे बरनो खायनायनि नांनाय हनै ओ खायनायनि बागैनो आं जतो हास्तेनि जोंनि समाजपति रok जे जतो जोंनि कम्युनिटी तिप्रासानि बिसिङाव जे कम्युनिटी दंनायनि हेड रok नो सिफ्टेन्स रok नो आं media ni bising tui kobokna ni musugo je nironi community ni development ni bagoi rongina ni community hall mau nini kaisa hoda ni office ngui man society ni head office ngui man oma hijack project khaine ni musuk tong khainke chini TTAADC headquarter ro proposal submit khaine ni thung within 15 June ni bisingo boni yagolo जों बनो एस्टिमेट खायरनाय एस्टिमेट खायरबाय बोसो फान नां अमनि हिसाबै जों जतो कम्युनिटी नो जों साम खायनायनि बागै सागथारनाय जोंनि बुबाग्रा अमनो मेसेज रनानि नायो जे जोंनि समाज जोंनि दफा आगौनानि हिंके जे जानजा कम्युनिटी नो बसकां आगौरनानि नामो और शिक्षा क्षेत्र फाने डेवलपमेंट उंगै मानो मानिनि ताबाव जे तामबसनाय जोंनि तिप्रासाराव ड्राग बाय गदालै दंमोन बनि एगेन्स्ट सामंग खायनायनि बागै अर्गानाइजेशन नि कायसा इन्स्टिट्यूशन उंगै मानो फेबा जोंनि समाजपति बा चिफटेन बरनि बिसिं तैनो अम रिकमेन्डेशन मा फायनाय जे सेक्टर वाइज या गामि लोको बाहायखिया कम्युनिटी चिफ नि बिसिं तैनो अम प्रपोजल फायखा हांके कम्युनिटी नि डेवलपमेंट नि बागै TTAADC हाफां जों जातियावनाय बनो मेसेज रनानि बागैनो आं निरनि बसकांगो मा फायखा हानि बागै हायनो हाय निरनो जतनो खुलुमनाय याफारै आनि कक अरनो मथाका खुलुमका